जा गोथाव गोथाव संनो रोङो। जोंना नै बिसोरो थाराय दिंखिया सायगासिनो आरोना। गोथाव गोथाव संनानै दिनैनि ओंख्रिया नैबेनो जाहैबाय। गोथाव गोथाव संनानै जानो जाहोनानै नोंनि उदैखौ देखायदे माबायदि। उदैया माबायदि गिदिर गिदिर नोंनिया। आरो लोगोफोर, बयनिसिमबो आंनि गोजोननाय जासिहरबावनाय थाबाय। लोगोफोर, दिनैहाय जोंना दिंखिया मैगं, थाराय मैगं संनो नागिरदों आरोना। बेखौ नोंथांमोननो ब्लग भिडिअ लाबोबावबाय, नायफालांनो हागोन आंजों लोगोसे माबायदि सङो, माबायदि सङा। आंथ' सङा, संग्राफोर दङ आरोना, नायफालांनो हागोन। संग्राफ्राबो बैसोरनो हनै मैगं सायगासिनो, बैसोरनो हनै सायगासिनो आरोना। गोबाङै नै। मा मा सायदों गावसोरसो मिथिसिगौ। मा मा संनो नागिरखो राजबंसि हिनजावफ्रा? हनै राजबंसि गोजासो बिसोरो, बर' नङा। ड्रेसानो राजबंसिनिसो नालाय, बेखायनो राजबंसि बुंबाय आङो। माथो माथो मैगं खिथाहरदो दे, ओरै नाहरनानै खिथाहरदोलाय दा। थाराय मैगं, दिंखिया मैगं, टमेट' मैगं। दिंखिया होनायसो ओरै थाराय, आलु, बायगन फिसा लाब्रा संनायसै। दा नायलांबाय थादो लोगोफोर जों संनायखौ। दा गोथाव संनानै जाहोदो। औ दे। जाब्रेलायथारगोन नोंखौ। टमेट', दिंखिया, थाराय लगायना संगोन नामा? माबाखौ दिंखियाखौ सङा। दिंखियाखौ सङा? आलदा संगोन। आलदा संगोन। लगायनानैबो जाजागोनदां ना जाजाया? जाजायाहाय। दे ख्रि ख्रि सायदे फटाफट, जानो लुबैनाया हामलायलांला आंहा। माबा रायलायनायासो बांसिन, ओंखाम जायैयाबो सानसे जाबाय नालाय, बेजों जासिनांसिगोन। थाराय मैगंजों बोसोरसे जाबायमोन जायैया। थुब्ला थुब्लि हाखावलाबायथारदोलै, फटाफटनो गोलाव गोलावै संलाबायथारदो। बिदि नावलालाय मा जानांगौहाय। सानाबो गैला, मोनाबाय हनै, ओंखायनो केमेरा मोजां नुवाखिसै, मोस्ले स्लेसो नुबाय। दाम खमनिबो मबाइल जाहैबाय दा, उफाय गैया, बेफोरखौनो लासाबनांगौ गोनां जायो। सापर्ट खालामना होदो लोगोफोर, एसे दाम गोसानि लानो हानायफोरबायदि। अनलायनायखायनो जौगा जादों नालाय बर'फ्रा। सायगासिनो आरोना लोगोफोर, नै गोथाव गोथाव संनानै जाहोसिगोननो। संनो रोंगोन ना रोङाथाय गावसोरसो मिथिसिगौ। सायनायालाय सायथिबाय मोजाङैनो, मोखां सोमहाबलायथारदों हनै, उन्दुनोसो ओंखारबायदां सासेनिलाय मैगं सायनाया। माबा ओरै सिदा थानानै सालायनांगौ दे, ओरै खालामनायसै आयु। थिनसरलायनायसो नुबाय आङो। बानायसो नुबाय खोमा दा भिडिअ। बानायना। आसोला आंसो लिंलांदों थाराय मैगं खानो। 2थानिफ्रायनो 4थासिम नागिरबाय जों बिजावजालि सानैजों। सानसेखासै दिनैहाय होमब्लालाय। आयै। जेब्ला नागिरनांबाय। माजों माजों जायोमोनथाय? जोंहा जानो रोङा थाराय मैगंखौबा माजों माजों जायो खिथाहरदो, माजों माजों जालायो। जोंनाथ' थाराय गोजासो जासिगोनदां दिनैहाय। अनलाजोंबो जाजायो दा। टमेट'। जागोन। आलु जागोन। आलुजों जागोन। आलुआ गासैजोंबो जाजोबजायो ने? औ। जहलबो जाजायो, फ्रायबो जाजायो, लाब्राबो जाजायो, बाथोनबो जाजायो, आरो हनै थारायजोंबो लगायना संजाबावनायसोलाय बेस्रा। बाथोनाथ' नोंनि फेभरेटखा। बाथोन मोनबायथाय जेबो नांलिया आंनो। आलु बाथोन होनबानो। आलुखौबो रुदो, ओमफ्राय बेखौ सावदो, आलुजों सिफ्लेलाबो गोथाव जायो दाहाय। जानांगौ रा आलुखौ। माबे? एसे केमेराखौ खाथियाव लानोसैलै आं।